मैया बेलासिनि 5 रिंगायाव मानगोनां बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि BPSCनि मासिगिरि आरो बारग' MLA मुस्रि हरेन्द्रनाथ बसुमतारीनि रुंसारि जानायखौ खोनानानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों गोथौ दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। दा बिथाङा बर' माहारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, बर'नि जौगानायनि थाखाय बिथांनि जि हाबा मावनाय बे हाबा मावनायफोरा अराय गोसोखांथावना। दा बिथाङा गावनि थांनानै थानाय समाव जेसेबांसिम बर' माहारिनि थाखाय हाबा मावबाय, बे हाबा मावनायनि थाखाय जोङो बिथांखौ अराय सम गोसोआव लाखिगोन। खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों गसाइनाव आरज गाबगोन जाहाथे गसाइनि खाथियाव बिथांनि जिउमाया जायगा मोनो आरो बिथांनि दुखुथिया न'खरनिसिम जोंनि दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। आसा खालामो इयुननि समाव बिथांनि बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय जि सिमां आरो बे सिमांजों जि बिथांनि खामानि मावनाय आरो बिथांनि जि आदर्श आरो सान्थौ, बे आदर्श आरो सान्थौआ बर' माहारिनि गेजेराव गोथाङै थागोन आरो बिथांनि आदर्शजोंनो इयुन जेनेरेशना मोनसे हाबा मावनो जि बिहोमा, बे बिहोमाखौ मोनगोन। बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो अराय बिथांनि जि बिहोमा, बे बिहोमाखौ जोङो गोसोखांनानै दिनै बिथांनि जि रुंसारि जानाय सम, बे रुंसारि जानाय समाव जोंनि दुखु मोननाय आरो जोंनि सिबिनायखौ बिथांनिसिम, बिथांनि खाथियाव जोंनि खुलुमनायखौ जों जासिदों।